मेडाम नों बेवहाय फैनानै बेखौ मा सानदों नोंनि गोसोआव? जारिमिन गोनां रहस्य गोनां हा जारिमिन गोनां रहस्य दंमोन खोमा इयाव बेवहाय गोदो जय हिन्द ओइ मैया मेडामनो बेखौसो मोनदों आं बायना होनो मानो होनोब्ला मेडामजों साब जुंथाब मेडामजों माने दखनायासो समायो गुबुन ड्रेसा जानला मोनलाया समाया आरो गाज्रिबो नुयो नालाय जोङो दखनाखौनो गानगोन मेडामा बेनिफ्राय बै सिङावबो गामि दङ गाहायथाराव बेनिफ्राय बाखिथ' बांलादेश बे सिङाव गामि दङ बाखि बांलादेश बे गाहायाव बांलादेश जाबाय बेनिफ्राय आं फंनैसो बाथ्रा बुंनि र' आंनिया हिनजावा बुरैबाबो जायोलै सेंग्राफोर नोंसोरो सिख्ला उन्दै उन्दैखौला आरो सोरबाफोर सिख्ला उन्दै उन्दैयाबो सेंग्रा गथ' गथ'खौला दा आंखौ गोबां मानसिफोरा बाथ्रा सावरायोना हिनजावानो बुरैथारैनिया बेखौनो जोबोर मोजां हिनजाव मोननाय बायदि मोनदो बेयो गोबां बाथ्रा सावरायो कमेन्ट बक्सखौथ' बाद दोन खोमाजोंनो खोनालायो बेनिफ्राय आं बुंदो आरो आंनिया भगबाननि अननायाव हिनजाव बुरियानो बेस्ट जेबो टेनसन गैया आं जा ड्रेस बायना होयो मेडामा बेजोंनो खुसि मेडामनियाव आगोलनि अप्प' बोराय मबाइल दोङो मेडामा आंखौ मालाबा बुङा आंनो आइफन दामि बायना हो कार गोदान बाय कारा बिब्दि जानांगौ आंखौ बेरायनो लां आंखौ बिब्दि जाहो आंनिया जिबनाव खुनु टेनसन गैया आंखौ बेरायनो लांबो होना ड्रेसबो बायना होबो होनना बुङा दखना 400-500नि कलेजाव थांनो मोनबानो ओरैबायदि खुसि जायो सोलाय सोलाय गाननो मोनबानो दा गोबां जाबायदि बुङो आंखौ बिराद गावखौनो बिराद माबा बायदि मोनदो बे बिराद समायना हिनजाव मोननाय बायदि मोनदो बे बुरै हिनजावखौ लाना जालायो बरिया बुरै हिनजावानो आंनिया डाइरेक्ट बुंखायो आंनिया बुरै हिनजावानो बरिया नोंसोर मा सानो सानबाय था मा रायज्लायो रायज्लायबाय था आरो सिख्ला गथ'फोराबो सेंग्रा गथ' हौवाखौ लाबानो जाबाय जायफोरा आंनि कमेन्ट्सआव हरो आंखौ बुङो आरो सेंग्रा गथ'फोराबो जायफोरा आंखौ बिब्दि बुङो सिख्ला गथ' लाबानो जाबाय जिबनाव बेनिफ्राय सिख्ला गथ'फोरा हौवा बोराइफोरजोंल'सो लाइन मारिना बिराद लासिं सिं नुयो जिबनाव रावबो सनमान होनाय नङा ओइ जाम्बा जाम्था बुरबकफोरासो सनमान होगोन गोरों मानसिया मालाबाबो सनमान होनाय नङा बेनिखायनो सिख्ला गथ'फोर आंखौ सोरबाफोर कमेन्ट्सआव बेफोरबायदि बुंनो सानदोंब्ला लिरोब्ला नोंसोर फंसे बाथ्राखौ गोसोआव ला सिख्ला मानसिया मालाबाबो बोराइ हौवाजों लाइन मारिना बे बाथ्रा फंसेखौ मोजां गोसोआव लाना ला नोंखौ मोजां मानसिया मालाबाबो सनमान होनाय नङा ओइ जानला मानलायासो नोंखौ सनमान होगोन आंनिया जायो जायफोरा आंखौ मोजां मोनो जोंनिया जायोलै न' जोंनिया बुरैजों जायो आंथ' नागिरबावदोंसोमोन लेंग्रि आखाइ बायना थानाय आथिं खरा बेफोरबायदिखौ मोननायमोनब्ला आङो बेफोरबायदिजोंनो संसार जानो सानदोंमोन जिबनाव माने लेंग्रि हिनजावखौ लानानै संसार जानायानो मा बुरैयालाय मा लेंग्रिजोंनो संसार जागोन आथिं बायनायजोंनो आथिं बायनायजोंबो संसार जानो हायो लेंग्रिजोंबो संसार जानो हायो लेंग्रिया मानसि नङा नामा दा जियानो जा मालायनि फट' खेबगासिनो हारसिं र' आं खेबना होनि र' दे चलो प्रिंस जेठीमा को चलो चलो जेठीमा को खुश कराओ तो जेठीमा आपको बहुत कुछ खिलाता है ड्रेस देता है चलो और जोर से करके इसे घुमा देता हूँ क्या देखो जेठीमा वाह जेठीमा शिलोंग भी देखा नहीं ना हाँ कितना दुख का बात है बोलो जेठीमा को बोलो बताओ वीडियो में बोलो जेठीमा को शिलोंग में जाने ही नहीं मिला हम लेके आया ना हाँ कैमरा में बोलो जेठीमा को हमने लेके आया बोलो बताओ कैमरा में एक बार बताओ अच्छा से चलो कैमरा में हमने लेके आया ना हाँ। हम दोनों जेठीमा को शिलोंग लेके आया हाँ। तो जेठीमा शिलोंग भी देखा नहीं था देखो जेठीमा को हम खुश करना है ना हाँ। जेठीमा को हम खुश कराना है चलो तो क्लाउड दाखरबाय ओइ दंलाय नै मेडाम खोन्थिलाय मेडाम नै नाय ओइ गाहायाव गामि दं ओइ गाहायाव ओइ नै नाय बेवहाय बोरै थाङो बायदि मोनदो बै दालां दं लामाया ओरैसो ओइनो ओइ दालां दं बेनिफ्राय बांलादेश नाय बे बांलादेश जाबाय ओरैबायदि गाहायाव सेरापुन्जिया माने
जोंनिफ्राय गुवाहाटी शिलंनिफ्राय फैयै फैयै डाउनावसो ओरै बेयाव थाबाय थाबा मोजां जायगा नुनाय नङा गोबां थांबावनांगौ बोरै मोनदों मेदाम मोजां हा मोजां मोजां मोनदों फैनानै मोजां मोनदों मोजां मोनदों सान्ति मोनदों खिन्थु खर' सादो दसे गारि गाखोनाया थै गोदाव खर' सोराव सासोदो मोजां मोनदों नायना मोजां मोनदों बेफोरखौ जोंनिया दासो गोलैदो जोंनिया दासो गोलैदो थ' आरो गुबुन जायगायाव लांबनि बिस्सु आंना गाइडा बेनो और अभी कहाँ लेके जाएगा मेरे को अभी चलेंगे केव चलेंगे गुफा के अंदर आंनि लोगो शिलंआव थाखायो मेरा दोस्त है वो शिलोंग में रहते ऐसे आ गया हम दोनों चलो चलो विश्व जाएंगे और हो गया इधर मेडम गिदिंना गियाखै हा गिदोनो मेडम हा थांनो हा माबदैनो थांनो लुबैदों आच्छा दैयाथ' गुसु जाखागोन पाहार सिंनि उफा गोलैनाङालै मेडाम जिबना दासो सुरु जाहांदों मेडाम ओइ मेडाम हाथाय साथाय बारग'लांगोन गोलैबा जिबना दासो सुरुआत जादों ओइ मेडामखौ बुथारनो हानाय नङालै लाइफआ दासो सुरुआत जादों नै नाया मानो मेडाम मोजां नाया मानो मा जाना दङ मा बुस्थु हा मोजां नायलाय बुस्थुखौ हा माने भगबाननि माबा बायदि जाजोबना दङ आरो ना टुटु नै नों बायदि गुफुर देखायखो मेव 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 सोरबा दोनदोसो नामा हो मेव मा होगोन दा बेनो मा होगोन नोंनो लांनो नामा हमना लांनो नामा इनि नोंजों गुफुर गुफुरनो इनि दोनदोसो नामा आच्छा हैद मेडाम नोंखौ बेयाव लाबजायालै आंनिया आलादा बाथ्राया नोंनिया आलादा हो हले हले बेखौ नोंखौ बेयाव सोजायालै जिबना दासो सुरुआत जादों वाव भगबान दं खोमालै बेवहाय हा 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 नेचारेल नाय बेनिखायनोथ' बिसोर हा ओइ मेडाम हा हासुरि माने बेयाव हा माबा काहानि दङ मेडाम बेवहाय वाव मेडाम मेडाम नों बेवहाय फैनानै बेखौ मा सानदों नोंनि गोसोआव बिराद जारिमिन गोनां रहस्य गोनां हा जारिमिन गोनां रहस्य दंमोन खोमा बेयाव बेवहाय गोदो हा गासैबो माने भगबाननि माबा बायदि जाजोबना थादों आरो ना अन्थाइआ आइथिंफोर बायदि हा बेनि माबाखौ सोङोब्ला मोजां जागोन नामा खोन्थानो हागोन ना हायाबा मा मा आंनि बेजारालाय हगारबोखौ आं लादो नायलाय गोजौफोराव नायलाय भगबाननि माबा बायदि मोनो आरो अन्थाइफोरानो बोरै जायो दांना नाया मानो ओइ भगबान बयबो नेचारेल होनना बुङो ना नेचारेल भगबाना बेयावनो दंफैयो खोमा आयौ नि नाय मेडाम माबायदि मोनदों मोजां मोनदों फैना मोजां मोनदों गोदो राजा महाराजाफोरासो थायोमोन नामा बे सिङाव जुथा लाबनो होआ जुथा लाबथारदो सेन्देल लाबथारदो सोरबा खावगोन बायदि फाल्टु मानसि बिसोरो जुथा दोनबोनो लाबनानै आरो आखाइ हमना गिदिंबाय थादो ओरैबायदि समायना
समायनाखा